ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাই অংশগ্ৰহণ কৰিছে, ভাল হৈছে। কিন্তু আমি প্ৰশাসনৰ অনুমতি নোপোৱাৰ কাৰণে যিমানখিনি যাব লাগিছিল সেইখিনি যাব পৰা নাই। আমাৰ কলেজৰ ভিতৰতে অকণমান আমি যাই পেলাই শোভাযাত্ৰাখন আমি কৰিবলগীয়া হৈছে। তাৰপিছত আমাৰ আজি বঁটা বিতৰণি সভা হ'ব। আমি বঁটা বিতৰণিত আমাৰ বিশিষ্ট খেলুৱৈ আমাৰ মনেশ্বৰ ব্ৰহ্ম তেখেতক মাতি আনিছোঁ। আমি অলপ পিছত বঁটা বিতৰণি সভা অনুষ্ঠিত কৰিম। আৰু আজি আমাৰ 2021-22 বৰ্ষৰ যি কলেজ সপ্তাহ সমাপ্ত হৈ যাব, গতিকে খুব ভালে সমাপ্ত হৈ যাব। গতিকে মোৰ ভাল লাগিছে, আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীখিনিয়ে ওতঃপ্ৰোতভাৱে অংশগ্ৰহণ কৰিছে। শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীখিনি যথেষ্ট ধৰণৰ সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে। আমাৰ তামোলপুৰৰ বিধায়ক ৰলেন दैমাৰী মহোদয়ে আজিৰ আমাৰ সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাখন মুকলি কৰি দিছে। গতিকে তেখেতক মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু আমাৰ সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰী শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীখিনিক ধন্যবাদ জনাই হয় প্ৰতিটো ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাই বিভিন্ন ধৰণৰ ধৰি লওক বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ বড়ো সংস্কৃতিৰ ওপৰত দিছে, অসমীয়া বিভাগৰ অসমীয়া সংস্কৃতিৰ ওপৰত, নেপালী বিভাগে নেপালীৰ ওপৰত, ইংলিছ ডিপাৰ্টমেণ্টে বিশেষ ধৰণৰ মানে দেখুৱাইছে। আৰু তেনেকুৱাকৈ আপোনাৰ কিছুমান পলিটিকেল ডিপাৰ্টমেণ্টে আমাৰ যিখিনি আমাৰ ক'ভিডৰ সম্পৰ্কত সজাগতা আনিবলৈ যত্ন কৰা হৈছে। ঠিক তেনেকুৱাকৈ আমাৰ বৰ্তমান সময়ত যিহেতু ছেভ মানে ড্ৰাইভ ছেভ লাইফ তেনেকুৱা কোৱা আছে, সেইটো আমাৰ ফিল'চফি ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাই যত্ন কৰা হৈছে। গতিকে তেনেকুৱাকৈ আমি আজি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাটো সমাপ্ত কৰিবলৈ গৈছোঁ। এতিয়া আমাৰ লাষ্ট পৰ্যায় আছে আমাৰ এইটো বঁটা বিতৰণি সভা। গতিকে সকলোকে মই ধন্যবাদ যাচিছোঁ। গতিকে খুব ভাল লাগিছে। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन, जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुवेल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382
8822293594